हारसिं भिडिअ नै दाउला जा गिदिर दाउला बेरहा सिथारबाय माने बेरे फुंजानि जा गाबख्रावबाय थायो बे दिनै आदैया लागाय दाउला बेरहा सोर सोर आलासि जानो फैदों नै जि गिदिरखा आरो बेनिफ्राय देरसिन दंबावो बिराद बुरजा जाबायना दाउलाया बेखायनो सिथारनानै जानांसिगौ बिदि देखायबावबाय आं लोगोफोर गिदिरथार ओरैबायदि दुस्थ'ना आरो बेनिफ्राय देरसिन दंबावो बे दुस्थ'थारमोन जि गदेरो बेरे फुंजानि उन्दुनोनो हाया बेखायनो दिनै लागायनोसै दिनैसो मोनदों दिनैसो सान्थि जासिगोन सानफ्रामबो सोरांबानो गाव गाबख्रावनाय मेजेम दंबावोसो दे आयै फेन्दा बेखौ ओरैनो रुनानै जाबा आङो आयै ओरै हमदो अरखादो माखानो आयै ओरै हमदो अरखादो आंहा नै आलुखौ लदब सारायाव एवनानै लाबाय जाबायबो एवनाया ब्र सिनि मस्ला पाति एवबाय लोगोफोर माबा माबि नुनायखौ होजोब्बाय आङो हालदैनि दरनै सामब्राम गुफुर होबाय नै लोगोफोर आंना मस्ला पाति एवनाया जाबाय दाउखौ होसनसै नै वाव माने दाउलाया दाउला बेरहासो नालाय गोरा जागोन आरो बेखायनो कुकाराव ओरैनो संख्रै बानलु होनानै रुबाय आरो दा एवफिनबाय नै आरामनो कालारखौनो मोजां नुवाखै नै लोगोफोर ओमफ्राय ओरैबादि गोजा कालार साइज जाबायना ओमफ्राय नै आलु ओमफ्राय दहाय बेदरनि बिदै दोन्दोंमोन ना आङो रुनायाव एसे थाबावदोंमोन बेखायनो आलुजों बेजों बेदरनि रसजों ओमफ्राय लोगोफोर नै भिडिअखौ खालामनो बावलायलाङो दै होबाय नै दाउआबो मोनखानायसो आलुआबो एवखानाय ओमफ्राय फाइनालि लोगोफोर मादैनि दाउला बेरहाजों आलुजोंआ मोनबाय नै आं बिदिनो ग्रेभि संबाय नै ग्रेभियाबो ओरैबादि घन जाबायना ओरैबादि घन जाबाय खांनोसै मोनबाय बे ग्रेभि एसेखौ मोनजाबासो मोजां मोनो बिराद मोजां मादैया जानोसैलायहाय नै दालि जहल मैया मोनायाव ना दानदोंमोन आं माब्रै माबा मोनदों बेखौ बाथोन लेबु लाबाय सामब्राम लाबाय बानलु गथा जाला आङो मानो होनना बुंबा बानलु ना बाथोनखौनो देखाबाय आयै मासि गोथाव ओंख्रि आंहालाय दिनैलाय दाउलानि खर' आं एबार माहाजोन जासिगोन दे दाउ खर' जाबा माहाजोन जायो गपेरे गवामाय नङा आख्रमन होलायबाय लोगोफोर ओंखामबो उखैबाय सानजौबायबो ओमफ्राय रायलायनोनो बालायलायबाय खान्दावरि बिथिं जाथा ओइदिदि जा हाया दैखौ दं माथो होनबावनो खानजुरि फैनानै दंफैलाय जोंहा दाउ बेदरजों ओंखाम जालाङोनो ललिपप फिसाफ्रा सासेया ललिपप जासिगोन सासेया खांखं जागोन ओमफ्राय आंहा ललिपप जाबाय ओंखाम उखैनायानो थैनोसै मालासो मोनजानो नंखाबाय आङो ओरैबादि ओंखाम उखैबाय मानो होनना बुंबा लोगोफोर
माबा दिनैहाय बड'लेण्ड एफसिनि गेम दंना दुरान काप बेखौ नायगोन मादैया दिनै दखान सखार गैया दाउ फिंगुरनि स्पिन लाखानायसो सेकेन्ड गेटजों हाबगोन लोगोफोर सोर सोर नायफैयो दिनैलाय आङो खेला होनबाथाय फाग्लि जाखायो नायगोन दिनैबो ना ओरैबादि बिगिनि मोननाय बादि गाबदों बे दाउआ दिनैहाय फुङाव माने दाख्लैनिफ्राय होसोगासिनो बे दाउखौ आदैया मोना गावनोबाबो खाथियावनो फैया ओमफ्राय दिनैबो फुङावनो जि गदेरबायहाय आयौ आयौ अयथासार गोबाव गाबबाय आंथ' उन्दुबाला रागा जोंबाय बुथारथारदोहाय होनबाय ओमफ्राय जे सानानै बोराया हमनो मोनबाय दिनैसो सान्थि मोनलायलायबाय अयथासार गदेरो बे दाउआ दैनोसो फैदों बे दाउआ बेहाय माबायाव ब्रेन्सआव दै फैयो मैया दाख्लैबो दै फैया आजा आहा गुदुंथार बिराद गोबाव होदों कुकाराव बे दाउखौ थेवब्लाबो एसे गोरा जाबोदों लेथो लेथो जायाखै आरो गुदुंथार मानो आथा नाखो ना सासे फिसाजो आथा नागासिनो माजों जागोनथाय बे दाउ बेदरजों जानो आथा नाखो नामाखो आंहा बेफोरबायदिजों खोथा गैया ओंखामा ओंखाम आथा उथा माबा जानायजों खोथा गैया ओंखामखौल' नांगौ आंनो आंनाबाथाय एलार्जि जाजोबजानो आजा गरमथार ओंखामा मम नांलाजोबखो Ikut
लोगोफोर न'आव फिसिबा बेबायदिनो गोसो बायदि मोनजायो दाउफोरखौ हाथायनि बायनायफोराथ' मोदोम गैया मा गैया फाथावथाव 어카집하나고 이건 통 안에 그럼 돼. लोगोफोर आं हारसिं जानोसै भिडिअआ गोलाव जायो उरखा उरखिनि बेफोरखौ आरोबाव ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर खाथेदोथ' भिडिअ बन्द'फोर लाले